आम्बागाव प्रिमियार सेनियर सेकेन्डारि स्कुलनि सेथि गायसनथाय सान फालिदों। दिनै उदालगुरि जिल्लानि सिङाव थानाय आम्बागाव प्रिमियार सेनियर सेकेन्डारि स्कुलनि सेथि बोसोरारि गायसनथाय सानखौ सानसेनि मेहेरगोनां हाबाफारि लाना गाजा गोमजायै फालिदों। हाबाफारियाव गाहाय आलासि महरै बाहागो लादों उदालगुरि फरायसालिमानि प्रिन्सिपाल डॉक्टर लुक दैमारी। लोगोसे आलासि महरै बाहागो लायो उदालगुरि जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि आफादगिरि कर्नेलियास दैमारी आरो गोबां ओनसोलनि मेलेमजिबि दैदेनगिरिफोराबो बाहागो लादों। फरायसालिनि बिगोमा गाहाय फोरोंगिरि लोगोसे फोरोंगिरि आरो फरायसुला फरायसुलिनि हेफाजाबाव गाजा गोमजायै गायसनथाय सानखौ फालिदों। लिंहरनानै बे खाबुखौ होदों बिनि थाखाय आं जोबोद साबायखर होयो। मानो होनबा बेबायदि खाबु मोननाया ओरैबायदिबो जायो जायखौ मोजां मोनो, जायखौ उननि हाबाफारियाव माने खामानिफोराव एसेबाबो लोब्बा थागोन आरो हेफाजाब होनायफोराव मदद मोनगोन बेखौ नोजोर लाखिनानै बेबायदि आलासिफोर महरै बादि लिंहरनाय जायो आरो आं बेखौ खाबु मोननायनि थाखाय आं गोजोननाय मोनदों। फरायसा माने एजुकेशन जुदि गैयाब्ला सोलोंथाइ जुदि गैयाब्ला नंगौ गासैबो जोङो माने खाना होननानै जों साननो हायो। मानो होनबा जोंनि जौगानाय जोंनि भबिष्यतनि जिबायदि मावनो गोनां जेसेबां हाबाफारि बेफोर गासैबो सोलोंथाइनि सायावसो सोनारो। दिनै जों नुनो मोनो जेरावखि जाया मानो गभर्नमेन्ट एबा सरकारि एबा बेसरकारि बेबायदि शिक्षा अनुष्ठानफोरखौ जों नुनो मोनगासिनो। दा ओरैबायदि सम दंमोन जेरावनोखि जोंना बे गभर्नमेन्ट फरायसालियानो जाथों गुबुन अनुष्ठानानो जाथों बेवहाय मा जायोमोन जोङो जेसेबां जोंनि रायजो राजाफोरा आसा खालामदोंमोन बेबायदि जानो हाया होननानै बादि बांसिनानो सानो। जोंनि थाखाय बेसरकारि अनुष्ठानफोराव जोंनि बिमा बिफाफोरा माने बांसिन मा होनना बुङो गावनि गथ' गथायफोरखौ बेहाय एडमिसन होनो गोनां जायो। जों दिनैबो नुनो मोनो सरकाराबो एसेबाबो माने समस्या दङ। खिन्थु दा बे समस्यानि गेजेराव ओरैबायदि जोंहा सरकारि अनुष्ठानफोराव स्कुलफोराव जों नुगासिनो। दा बेहाय मा जायो बांसिन जोंहा माने जेसेबां जोंनो फोरोंगिरिफोर नांगौ जेसेबां सुबिदाफोर नांगौ बेखिनिखौ गासैखौबो होनो हायैनि जाहोनाव मालाबा मा होनना बुंगोन जिबायदि रायजो राजाफोरा शिक्षा अनुष्ठाननिफ्राय लुबैयो मोन्थायखौ खिन्थु बेखौ मोननो हायियाव माने बायध'आव प्राइभेट एबा बेसरकारि स्कुलफोराव माने हरनो गोनां जायो। आरो आं जों नुगासिनो खिन्थु सरकारि अनुष्ठानफोराबो जों नुगासिनो बेहाय बांसिनानो मोजां क्वालिफाइड मोजां मा होनना बुंगोन फोरोंगिरिफोर दङ, क्वालिफाइड फोरोंगिरिफोर दङ। दा बिथांमोना जों मिथिनाय हिसाबै बांसिनानो हानायसिमखौ बिसोरो समखौ होनो थाखाय नाजायो। खिन्थु मालाबा संख्यानि अभाबाव जेसेबां माने जोंनि फरायसुला फरायसुलिफोरा जिबायदि मोन्थायखौ मोननांगौ खिन्थु बेखिनिखौ मोननो हायियाव माने मा जायो जोंनि बिमा बिफाफोरा माने बेसरकारि बा प्राइभेट अनुष्ठानफोराव हरनो गोनां जायो। खिन्थु जों बाख्नायनोबो गोनां मानो बेसरकारि स्कुलफोराबो मोजांखौनो खालामगासिनो आरो दिनैसिम जोंनि रिजाल्टफोरखौ जुदि नायोब्ला होमब्ला जोंना बेसरकारि स्कुलनिफ्रायसो साबसिन जों नुबोगासिनो। जोंनि थाखाय बेबो मोजां जाहाथे बेसरकारि स्कुलफोरनिफ्रायनो जिबायदि मोनसे रिजाल्टखौ जों नुगासिनो आरो बेखौ नुनानैनो हाजासे जों जुदि सरकारि स्कुलफोरावबो रिजाल्टखौ जुदि लाबोनो हायोब्ला मोजां जागोन। मानो होनबा जोंनि गथ' गथाय जोंनि बिमा बिफाफोरा बेबायदि बेसरकारि बा प्राइभेट अनुष्ठानाव गासैबो होनो हाजोबा। जोंनि थाखाय जोंनि सरकारि स्कुलफोरखौबो जेसेबां
जोंनि रायजो राजाफोरा मोजां जाजानो लुबैदों बे जाहाथे थाबैनो जुदि जायोब्ला जों बेखौनो आसा खालामो आरो इयुननि समाव नंगौ सरकारा जेरैबायदि आगान लागासिनो बे हिसाबै निस्सय जोंनि बे सरकारि स्कुलफोराबो बे सरकारि स्कुल बादिनो बिसोरनि जिबायदि रेजाल्ट बेफोरो साबसिननिफ्राय साबसिन जालांगोन बेखौ आं मिजिंथियो আজি আমাৰ প্ৰিমিয়াৰ ছিনিয়ৰ ছেকেণ্ডেৰী স্কুলৰ নৱাগত সভা এই নৱাগত সভাত আহি ভাল লাগিছে আমাৰ আৰু এই স্কুলখনৰ ফাউণ্ডেশ্যন ডে উপলক্ষে দুয়োটা একেলগে পাতা হৈছে সেইকাৰণে বহুত ভাল লাগিছে ইয়াৰ শিক্ষা গ্ৰহণটো কেনেকুৱা পাই আছে বহুত ভাল শিক্ষা গ্ৰহণ আমাৰ ছাৰ আৰু মেমহঁতে আমাক বহুত ধুনীয়াকৈ শিকায় আৰু কিছুমান কথা নাজানিলে বা কিবা ডাউট থাকিলে বহুত ধুনীয়াকৈ শিকাই দিয়ে